ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दानाया बहुत सिगांनि 1886 आवनो ब्रिटिश जुगावनो दाजानाय बेल्ट ब्लकआ आरो 6 शेड्यूलआ 2003 आव से सुक्तिनि गेजेरजों जानाय 6 शेड्यूलआ मोनसे सांबिधानिक व्यवस्थापना आरो जितु आसाम लेन्ड रेगुलेशननि जितु चैप्टार 10 नि बाथ्रा बाव ओंखारदों बावसो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा थादों दा बेफोरखौ जेबो मिथिया जासेनो दिलीप सयकिया बे खोथाखौ बुंदों आरो बाव नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसो जे बिथांमोना एकदम माने सिंजों एन्टि ट्राइबेल जितु बिसोरनि सिन्ता बे सिन्ताया नुजादों आरोखि दिनै आरो बिटिसि खौ जे बिसोरो 6 शेड्यूल बोरै लाबनानै बोरै बिदि पावार मोनखो बेखौ नुनानै माने बागदावखांनाय बादि जाफैदों आरोखि दासो माने सिगांगौमानि बारा गुरुत्त होआखै आरो आसामाव बिजेपिया बारा गोबाव जायाखैना दासो 10 बोसोर गतिके बिथांमोना दा बुजिना नायबाय नुबाय जे माने 6 शेड्यूलाथ' बिराद पावारफुल जोंहा माथो बाव पावारानो गैया बेफोरखौ नायनानै बिथांमोना बागदावखांदों आरो माने ट्राइबेल जितु बिरोधी एन्टि ट्राइबेल जितु बिथांमोननि सिन्ता बे सिन्ताया दिलीप सयकियानि बाथ्रायाव नुजादों आरोखि बिथांमोना बिटिसि खौ थोंजों नोजोर होदों माने बिटिसि खौ दखल खालामनायनि आरो बिटिसि खौ बिसोरो दखल खालामनो नाजागासिनो दस्रा काउन्सिलखौथ' लाबायानो लाजोब्बायानो कार्बि आंलंखौबो लाबाय दस्राफोरखौथ' सिफायला जोब्बाय राभा हासंखौबो बिदिनो खालामबाय दा बिटिसिआ बिसोरनि एकदम थैथां बिटिसिखौ लानो बिथांमोना नाजादों दा जोंहासो बर'फ्रासो दा सांग्रां जानांगोन कोनो पद्दै बिजेपिनो जोङो बिटिसिखौ हगारनो हाया आरो बिटिसिआव माने बिजेपि हाबहोनो हाया बिथांमोना माने एन्टि ट्राइबेल आरो बिथांमोना हाबोबा बिजेपिआ जुदि गभर्नमेन्ट दायोबा बिटिसिआ जोब्बाय 6 शेड्यूलखौ फोजोबखागोन दा जोङो दिनै बेबादि अलखद सम होनना बुंनांगोन मोनसे शक्तिशाली राष्ट्रीय दला जायनि आखायाव राष्ट्रीय सरकार राज्यिक सरकारबो दं बेबादिया जुदि जोंखौ माने गादबनो थाखाय बेबादि हाबफैनो नागिरनाया जोंनि थाखाय बिराद गिलुबालु बाथ्रा दा बे बाथ्राखौ मानो जोंनि बर' संगठनफोर बर'नि आफादफोरा बुजिदोंना बुजियाखै बेखौ नायनानै जोंबो एसे दुखु मोनदों बेनि बिरुद्धै खौसे जानानै बुंनांगौ जाहाथे बिजेपिआनो रावबो भट होआ हाबहोआ नैबे इलेक्सनाव आरो मुख्यमन्त्रीनि जिफोर माने प्रथम श्रेणीनि नागरिक द्वितीय श्रेणीनि नागरिक होननाया थारमाने बर' अना बर' जुद्ध लागायनायनि मोनसे कौशल होननानै जोङो सानजायो आरो एनालाइसिस जुदि खालामनानै नायोबा बे बुंनाय बाथ्राखौ बे बाथ्राया नुजायो जे थारमाने बर'फ्रा अना बर'फोरखौ द्वितीय श्रेणी नागरिक खालामना दोनदों जों बिजेपिआ गभर्नमेन्ट दाबा बयबो समान जागोन होनना बुंनाय बे बाथ्राया जोंनि थाखाय बिटिसि ओनसोलनि थाखाय बिराद माने गाज्रि बाथ्रा जादों आरो बिटिसि ओनसोलाव बिथांमोना माने गस्थिगत संघर्ष लागायनायनि चक्रान्त खालामदों होनना बुंजायो आरोखि जिहेतु बिटिसिआव जिहेतु बिजेपि सर गभर्नमेन्ट फैयोब्ला जिहेतु बर'फोरनि जे आन्दलना जाफिनगोन बायदि सानो नामा आन्दलन खालामनांगोन बायदि सानो आन्दलन खालामनो गोनां परिस्थिति जागोन दा बिदि जायोबा दाथ' बर'फ्रा आन्दलन जे थाबैनो खालामखांफिननो हागोन बेबो बिराद साननो गोनां बाथ्रा दा ओंखायनो बेबादि परिस्थिति फैनायनि सिगाङावनो दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायो जाहाथे बिजेपि जानाय बर'फ्रा ओंखारबोफिनो आरो बाखि जायफोर बिजेपि जायाखै गावस्रा गावस्रि जानानै दं राजनैतिक भाबे जोङो ज' जानानै हाग्रामा महिलारिया 6 शेड्यूलखौ लाबोदोंमोन जेला माने हाग्रामा महिलारि बिथांखौ माने बिटिसिआव फज'फिननानै
सिक्स सिडिउलखौ गाबथाफिननो गभर्नमेन्टनि खाथियाव सिक्स सिडिउलनि पावारखौ माने होफिननायनि बा कमप्लिट सिक्स सिडिउलनि पावारखौ होनो दाबि जाहाथे खालामहैनो हायो बेखौ रायजो राजाफ्रानो नाजानांसिगोन साननांसिगोन आरोखि। दायो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बारग' जितु एनडिपि बिथांमोना खौसे जानो थाखाय जितु मैया प्रेस मिट खुंदों मोननैबो रिजनिं पार्टिया जितु खौसे जानांगौ होननानै बेनि सायाव मा बुंदों? ना खौसेथ' जानांगौ खिन्थु खौसेया दा हाग्रामा सारा जोंना स्पष्ट भाबै बुंदों जों हारि हिसाबै खौसे जानो खावलायदों एबसुआ ना राजनितिक दोलोफ्रासो खौसे जानांगौ होनना बुंनो नागिरदों। दा राजनितिक दोलोआबो मोननै रिजनेल राजनितिक दोलोआव थाग्राफ्रा ज' जानांगौ इउपिपिएल दो बिपिएफजों ना आरो बर'फ्राथ' दस्रा दोलोआवबो थायो गासिबो बर'आनो राजनितिक भाबै ज' जानांगौ एलायन्सल' ना पार्टिफोरखौ सिफायलायनानै ज' जानो दा बे बाथ्राफोरखौ मोजाङै सानै हयै बुंबा एबसुनिफ्राय मोजां जायो आरोखि आंनि मथेबा बोरै बे जाथिनि सार्थआव बिपिएफखौबो सिफायदो इउपिपिएलखौबो सिफायनानै दस्रा दलाव बिजेपियाव थांनो नागिरनाय कंग्रेस जानो नागिरनाय बर'फोराबो माने ज' जानानै गोदानै राजनैतिक मोनसे दोलो दानानै ओंखारदोनि बेबादि मबाव थांगोन ना मा एबसुआ बे बाथ्राखौ क्लियार जानांगौ। खालि गादिखौ हमथालायनो थाखाय बिपिएफ दो इउपिपिएल दो गादिफोरखौ समस्थिफोरखौ रानलायना लानानै पावार दखल खालामनो बिदिल' साजेसन होदों बा होनो नागिरदों माने बे बुस्थुफोरखौ एसे क्लियार खालामना होबा मोजां आरोखि जे जों ओरै बुंदों होननानै। मोनसे बाथ्रा बुंबावदों एमपि दिलीप सैखिया बिथाङा बेखौ जोंनि जे बिटिसिखौ काश्मीरजों रुजुदों बिथाङा काश्मीर बायदियानो दिनै हा बायनो हाबाय काश्मीराव नाथाय बिटिसियाव आसामनि मानसिया हा बायनो हाया होननानै रुजुदों बेनि सायाव मा बुंदों? आरो बे बिथाङा सिक्स सिडिउलखौ मिथिया दिलीप सैखियाया बेयो संबिधानिक बुस्थु आरो गोग्लैसोनाय उन जाना थालांनाय ट्राइबेलफोरखौ खम समनि गेजेराव जाहाथे दस्रा जौगानाय हारि माहारिफोरजों जाहाथे समानाव लांनो हायो बेनि थाखाय सिक्स सिडिउल होनाय जायो। दा बाव जोंनि हा हुआ ओरैनो माने दस्रा माने मानसिफोरनि सक्रान्तआव अलरेडि माने बेल्ट ब्लकनि हाखौनो बिसोरो सिखावै मालाबानो बिराद लाखाजोब्बाय जि एक्जिस्टिं बर'नियाव हा हु दोङो सम्पति हा सम्पति दा बे खिनियाखौबो जुदि माने थाखा फैसा गोनां दस्रा हारि माहारिनि मानसिफोर हाबफैला जोबनायनि जुदि सुबिदा थायोबा बाव जोङो खम बोसोरनि गेजेराव बर' गैयै बर'नि खालि जागा जागोन आरोखि बर' गैयि जागा जागोन बिटिसिआनो।